लोगोफोर बेनो जाबाय चेन्नाइ बम्बे थांग्रा लोगोफोर खम जारला बे थाव जोबफैबाय नै गद जानाय नङालै आं मोजां मोनाखै हरबावा बथलाव थावखौनो हरा बंगलोर का गाड़ी है, अच्छा वाला गाड़ी है। बंगलोर में कैसे गाड़ी चलाता है हम लोग देख फुरसुदा गारिया हे गाइस वेलकम बैक टू द एनी ब्लॉग दा जों दंफैयो नै बाहाय लड खालामगासिनो मोनसे कम्पानियावहाय लोगोफोर बेखौनो बुङो ICD कम्पानि नै बिराद खस्थ'खा टार्निं लानाया गोजानजों दाननांसिगोन 42 फुट गोलाव जायोना गासै माबोरै गियारा बिराद थायोलै बेयो गारिया पिकआप खम जादों खना खनला नै बोरै लामाया फाग्लासो दा थांगासिनो जों जिगनियावहाय लड लानानै हारसिंसो गारिफ्रानो अबस्था गैया आं बारा थिग मोनासै गोसोखौ बेबायदि गारि नुनानै माने गारिखौनो फिक्स होआ ओमफ्राय सोरबा दिनै बेखौ सालायबा गाज्रि खालामनानै दोनो ओमफ्राय बदनाम जायो बेबायदि जागासिनो आं बेबायदिखौ बायो ओमफ्राय ड्राइभारफ्राबो ओंखायनो रावबो फिक्स सालायाखै ड्राइभारफ्रानो गैया आरो बे कम्पानियाव खमथार बिरादनो स' एसे नायनोसै आं गाबोन सोरांबा गोसोखौ मोजां मोनासै बोरैबाबा गुवाहाटियाव थांफिननो हागौ आं गुवाहाटियाव सासे लोगोजों कन्टेक्ट जागासिनो लोगोफोर बे केन्टिनार डाब्बा गिदिरखौ नै बिसोर ट्रेलारफ्रा लांगोन नै गोदान ट्रेलार बिसोरनासो मालाय बिसोरो पारमानेन्ट कम्पानिनिखा जोंनासो बे गारिया नै बिराद उसुबिदाथारलै नै बेफोरसो दा गारिया दामिनो सानखौनो नै उल्थासो ओंखारनाय मोनबाय थायो आंथ' दासिमबो जेबो फाथा मोना दासिमबो फाग्लासो मिटार सिटार जेबो जाया थावा बेसेबां दं मा मिथिया नै लोगोफोर बिराद उसुबिदा मोनो आरो जेखौ सालायनो स' लोगोफोर टाइमा दा जाबाय नै 6:52 अलमस्ट 7था जानोसै ओमफ्राय जों बेनिफ्राय 9था नङाबा ओंखारनो मोना 9थायावसो ओंखारगोन बेयाव गंसे लागायबाय बेयाव गंसे मोननैबो मोनसे कम्पानिनि गारि दा जों 9थायाव ओंखारलांगोन ओमफ्राय लेखाबो अनलाइन जायाखै नालाय अनलाइन हाबजोबनांगौ नङाबा लामायाव हमबा बिराद गिदिर चालान दानो आरो आवनो उन्दुथ'नोसै 9थासिम रेस्ट लानोसै बेलेगाव लोगो सासे दं बेजों आंजों दा दंफैयो हमारा न्यू मॉडल गाड़ी न्यू मॉडल कोई दर्द वर्दा नहीं उधर उतार करो पूरा निकल जाएगा यार हवा नहीं घुसता है ना ये बंगलोर का गाड़ी है, अच्छा वाला गाड़ी है। बंगलोर में कैसे गाड़ी चलाता है हम लोग देख हम लोग को क्या बोला नया गाड़ी है बोल के बोला है ना पूरा ब्रांड न्यू निकाला काल निकाला आज भी हम लोग चला रहा है देखो अरे ऑटोमेटिक है इधर कितना मच्छर घुसता होगा अंदर कितना मच्छर का कोई बात नहीं मच्छर का तो उधर में जंगल है मच्छर नहीं पूरा हवा पानी घुसता है तुम रहेगा तो तुम्हारा पूरा ब्लड खत्म हो जाएगा पूरा पी लेगा ना बिराद दिगदार आरो बे ग्लास गैयिनि थाखाय थाम्फैयाथ' बुंनाङा फाग्ला बायदि थाम्फै बिदि गारिखौ सोर सलायगोन ना औ मेट्र' थांदों गोजौजों मेट्र' बिराद जेनेबा दे सलायजायो हो जेनेबा बे गारिखौ फिक्स मोनोबाना आं बेखौ सलायबाय थानो मोनोबा आं माबा मोनसे बानायनानै बे ग्लासखौ बानायनो हायो आरो ना ओमफ्राय दा नै आं दा बेखौ लड खालामनानै लांबाय नै लड खालामखांबा बेबायदि सिल थायो नै बे सिल अनलाइन जाबाय बे फुरा दा लेखाल' जानांसिगौ लेखा जायाखै बेखौ आं दा लड खालामनानै लांबायना आं दोनहैबाय कम्पानियाव ओमफ्राय बेखौ सोरबा मानसिया खालि खालामनानै आरो दस्राया सलायलांगोन आरो बेबायदि ओमफ्राय थावफोर थाया मा थाया जाय मानसिया सालायनानै दोनहैदों थावा जुदि थोआबाथाय बे ड्राइभारनिसो दाय ओमफ्राय बख'नानै जायो सोरबा बिराद हारामिबो दङ गावजों गाव जोंनि आसामनियानो आरो नर्थ इस्टनियानो लोगोफोर टाइमा दा जाबाय 9:30 जों ओंखारनो नागिरबाय ISD-निफ्राय ओमफ्राय दा थावानो गैया आसि थाइनैल' दं 60 किल'मिटार थांनांगौ बावथ' मिटाराबो जाया नै नायनोसै मोनहैयाबा जेराव जोबो बावनो दोनसै दासो मालिकनाव फन बुहरदोंमोन बुंबाय सौफैयो होननानै बुंदों ओमफ्राय बे ड्राइभार लोगो सासेया फुरानाया बुंदों सौहैया बियो होननानै नायनोसै सौहैना सौहैया लोगोफोर हेभि जाम नै हेभि जाम 10थायावबो हेभि जाम नै दासिमबो माला सौहैबावनांगौ बुंनो रोंला एकदम ओरैबो दं नै बास ओरै नै नांजाबजोबनाय हेभि जाम बापरे बै आवगोलना जोंनि गारि गोजौआ दा थांगासिनो जों सानैजों दासो आदाबो जायाखै दाबो 2 किल'मिटारसोल' ओंखारदों बेनिफ्राय इन्डिकेटारबो गैया जेबो गैया लाइटल' जोंखाय सिगांजों एफा गिदिर गारिया हारसिं सलायनाया उसुबिदाथारलै बिरादनो आं बारा मोजां मोनासै गारि फिक्स होबाबो जागौमोन बानायनानै लानो हागौमन माबा मोनसे बबेबा गामि सिंजों लेंगुबायलै लोगोफोरनि मेपआ
गुगोल मेपआ गोजौआव थारफोरल' नांदो एफा गोजौ गारि सेस खालै लोगोफोर मा जायो बिदिजों बाइकआव थारा गाय गायथारो बिफाङावलाय नांजोबखायो एफा गोजौ गारि लामाजों समानल'खा नै लोगोफोर खम जारला बे थाव जोबफैबाय नै 11 किल'मिटार दंबावोमोन डेस्टिनेसन थांनांगौआ ओमफ्राय नेसनेल हाइवे मोनसेमोन नै मुम्बाइ चेन्नाइ नेसनेल हाइवे बे मुम्बाइ चेन्नाइ थांग्रा मोनसेमोन ओमफ्राय 11 किल'मिटार दंबावो बिनिफ्राय थांनांगौआ जिगनिया दा बावनो थाव जोबफैबाय नै लामा गेजेराव आं बै सासे लोगोखौ नेनोसै मा खालामनाय जायो मेनेजारनाव फन हरनायसै दहायनो बुंखादोंमोन ओमफ्राय सौफैयो होनहरबाय थायो दा मा होनो नायसै र' गद जानाय नङालै आं मोजां मोनासै एफाग्राब बिजि नङाना बाब्रे एयारपर्ट थांबाय एयारपर्टनिफ्राय आरो दस्रा जायगायाव थांबाय एसे पसिसननिल' थाव एफा गिदिर टेंकि एफा गिदिर गारियाव पसिसन थावा बोरै थोगोन जामेला बिरादनो जानाय नङा मालिकआ लाबोगोन ना लाबोआ जाखो मेनेजारा थावखौ नैबाव सोरनिबा न' दं ओमफ्राय ओरै बिल्डिं हाग्रा थुनांसिगोन दा दाय जालायगोन सोरबा लामा गेजेराव बोथ्रोदबाय खुनुरुखुम बोथ्रोदनो हाबाय नै नैबे नेसनेल लामायाव मोनहैसिगौमोन आरो एसे थांबानो खुनुरुखुम बोथ्रोदबाय आं खम जारला बियो बेबायदिजों बोरै जानोब्रा एफा गोलाव गिदिर नायलाय लोगोफोर गारिया टेंकिया नायबाव 2015नि थाव सोनानै 500नि थाव सोनानै मा जागोन नायलाय एसे गिदिर टेंकि ए भगबान नै सोरनि न' दंबाथाय डिस्टार्बसो जासिगोन गाबोन बेजों लामा दं नै बावनो जोबना होबाय আমি গৈ আছো চন্দ্ৰপুৰ পেট্ৰল পাম্প বিচাৰি এইটো চাত কেনেকুৱা অৱস্থা বেংগলোৰৰ গাড়ী চলাই পেলাই বঢ়িয়া এইটো কি আনিব গৈছে গম পাইছেনে পানী নহয় ডিজেল শেষ হৈ গৈছে এনেকুৱা অৱস্থা বেয়া না আমাৰ গাড়ী কেইটা বাজিছে ৰাতি 12টা হ'ব আৰু গাড়ী এটা থৈ পেলাই আহিলে আমি দুজনক তাৰ ওপৰেদিও ফ্লাইঅভাৰ আছে অলপ 1 কিলোমিটাৰ আগত দেখাই আছে কিবাটো ভাল জায়গা বুলি পাইছো আৰু না নহলেতো একদম কিবা জংগলত পাইলেতো বেয়া আছিল জাগাবিলাক চাই ভাল লাগে ন কিন্তু মানুহবিলাকে কেনেকুৱা আহিলে ই কথাই কোনো বুজিবা হিন্দী নুবুজে কিবা ইংলিছ নুবুজে খালি নিজৰটোৱে বুজি পায় কিবা কানাডা ক'ব লাগে আৰু हिंदी को लगाए क्या रे कहाँ जा रे इधर आ रे ऐसे बोल रहा है क्या हिंदी बोल रहा है वो लोग सब उल्टा बोलता है जाने के बोले तो जाओ ऐसा नहीं इधर से आओ ऐसे बोलता है इधर से आओ तुम जाने से तो बोलना तो तुम इधर जाओ वो लोग कैसे नहीं बोलता है तुम इधर से जाके आओ अभी क्या समझेगा इधर जाएगा कि नहीं इधर से घूम के आएगा क्या है दुनिया भर उल्टा पुल्टा बात कर रहा है ऐसा है आदमी चलो कोई बात नहीं पेट्रोल पंप मिलने से तो ठीक है तो पैदल से अभी तो 1 किलोमीटर आगे हम लोग पैदल अभी क्या पंप मिलेगा तो नहीं इधर पता नहीं यार पंप मिलने से ठीक है अभी शील हरबावासै नै दस्रा नागिरबावनांबाय हरबावा बथलाव थावखौनो हरा बे पेट्रल पाम्पआ दा बैयाव खाथियाव भारत पेट्रलियाम दं बाव थांगासिनो जों लायनो गारियाबो बारस'नो हाखायालै बथलाव हाबजाबावा एफा गिदिर नजलना बिराद हाथायजों अरखानानै सोनांबाय बथलखौ हाथायजों अरखाबाय सिखाबो गैया नालाय कम जारला बे फाइनली स्टार्ट हो गल এই যে আপনি থাকে বলে বহুত হেল্পফুল মোর আপনি না থাকলে তো মই অকলে পাগল হৈ গ'ল হয় নাই হেল্প তো এনেকা হয় না গাড়ী লাইনত আমাৰ আব্দুল ভাই বহুত হেল্প কৰিছে থ্যাংক ইউ হা মই মনত ৰাখিম এইটো এতিয়া ফাইনালি ষ্টাৰ্ট হৈ গ'ল এতিয়া যাম ৰুমত থৈ দিম কি হয় চাওঁ খালি ৰাতিপুৱা কিবা হয় আৰে অসমত ব্লগ বনাবও পাৰে গৈ ব্লগ दा ओंखारसै 500नि सोबाय थावखौ 500ल' हरखादों आरो बथलाव खुनुरुखुमसो सोनो हाबाय थांसै बिदिबा नेसनेल मोनखानोसै बैयाव खाथियावनो हाइवेआ स' लोगोफोर बेनो जाबाय चेन्नाइ बम्बे थांग्रा नेसनेल हाइ रड 3 लाइन नेसनेल हाइवे बियो बम्बे चेन्नाइ बे लामाजों थाङो बिराद मेंनाय मोनबाय बेस्रा आब्दुल भाइया ओंखाम जायाखै पेकिं खालामनानै लादों
आंथ' जाखांबायमोन हजोंहाय बे फैथ'वाखै होननानै जायाखैमोन दा बिराद दिगदार बारा गोजान गैला बेनिफ्राय 10 किल'मिटार देखायदों नै मेपआ इन्डिकेटारबो गैखाया नै आन्दासै लानांगौ खम जारला बे एफा गिदिर गारिखौ आन्दासै ना हेल्पार दं ना मा दं